लोगो मोननायनि गोबां आसा दङमोन ससियेल मिडियानि जि रिभलिउसन बेखौ नायोब्ला जों फंबायनिफ्रायनो सोलोंदों फंबायानो बै समाव गोबां बाथ्रा इस्युसखौ दैखांदों आरो आं बै समाव नायदों बिश्वजित दैमारिखौ सासे सेंग्राया चेलेन्ज होनानै बाथ्रा बुंदों बे चेलेन्ज होग्रा सुबुंखौ आं लोगो हमनो नायनो गोसो दंमोन खुलुमबाय जोंनि बिएम सोदोब बा प्रकाश नार्जारी फेसबुक पेजखौ नायगिरि आरो इउटिउब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन आं दङ दायो जोंनि बिटिआरनि सिङाव माखासे पार्टी मोनफ्रोमबो थायोना बेवहाय इउपिपिएल पार्टीनि सेन्ट्रेल अफिसाव दङ बेवहाय जोंहा आंजों दा दङ मोगा मोगि खालामगोन जोंहा रंगुल बर' सार दा बिथाङा बनसुनि सासे स्पक पार्सनमोन आरो दायो बिथाङा दिनै इउपिपिएलआव जइन जाफैबाय दा बेवहाय बिथांजों माखासे मोगा मोगि लागोन आरो लोगोसे बिथांनि मोनसे लेटार दं आरो बे एपइन्ट लेटारा मा बिथांनिफ्राय मोनथिनो मोनगोन दानि बावैसो मोनसे प्रेस मिट जाना थांखांबाय सार ओमफ्राय बिनि बेलायावहाय नोंथांखौ नैबे प्रकाश नार्जारी फेसबुक पेजाव फार्स्टआव बरायबाय आरो बिएम सोदोब चेनेलखौबो होनजागोन स' गोसो गोरबोजों नोंथांखौ बरायनाय थाग्रोबाय फंबायसिम साबायखर थादों आरो साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरदों अके स' नोंथाङा माबोरै दं दासान्दि मोजाङैनो दङ औ ओमफ्राय आं बेसिकेलि सारनिफ्राय आं बेखौनो मिथिनो लुबैगोन गोबां सुबुंफ्रा नोंथांखौ चिरांनि बा बाक्सानि बुङो स' बेसिकेलि नोंथाङा बबे जायगानि सार आङो बिटिआरनि सिङावनो गोग्लैनाय उदालगुरि जिल्लानि भेरगाव साब डिभिजनाव गबसासुबा मुंनि गामिनिफ्राय फैयो स' रायजो राजाफोरा दायो लाइभआव फैगासिनो दङ आरो लोगोसे आं बेखौ बुंगोन कि बिथांखौ सिनायखायो नोंथांमोनहा बिथाङा सिगां आरके लाइभआवहाय गोबां माखासे सुबुंफोरजों इन्टारभिउ लादोंमोन आरो लोगोसे प्रमद बर' मानव गेदेर प्रमद बर' बिथां जे बिटिआरनि दानि कारेन्ट स्टेटासाव नायोब्ला बिथाङा चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार स' बिथांजों गोबां माखासे बाथ्रा बिथाङा बुङोमोन आरो लोगोसे बिनि गेजेराव बिथाङा बनसुआवहाय जइन जादोंमोन स' दायो फैयै फैयै इउपिपिएलआव जइन जाबाय सार खार'ना स्टेटास बिनि सायावहाय एसे इलुबरेट खालामना होनो हागोन ना आं गोबां इलाबरेट खालामनो लुबैया बनसुनि सोमोन्दै बनसुआनो बुंगोन बनसुनि आफादगिरि मानव गेदेर बनजित बसुमतारी बिथांखौ लोगो मोनब्ला नोंथाङा मालाबा सोंब्लानो जाबाय थेवबो आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे जोंनि बर'नि जि हिस्टरि बेखौ जुदि नायोब्ला जों नुदों माखासे मानसिफ्रानो आन्दलन खालामनानै हिरु जानो नागिरनाय जोंनियाव दङ नाथाय जातिनि जा एक्सुएल समस्या बड'लेण्डनि जि बाथ्रा माखासेया खुगायावल'सो बुङो नाथाय बेखौ लाबोथारनायनि जा सिमां बे माखासे लिडारफोरनाव थाया बेखौ रायजोफोरखौ इमसनेलि ब्लेकमेल खालामनानै गावबा गाव लिडार जानायनिल'सो सिमां आरो माखासे समाव राजनैतिक प्रपगेन्डा थायो बड'लेण्डनि मुं लानानै मानसिफोरखौ इमसनेलि बोना लाबोनानै बर'फोरखौ डिभिजन खालामनानै सोरबा पावाराव फैनो हायो नामा बिनिबो मोनसे अंक थायो बे गासैबो बाथ्राखौ मिथिनानै जुदि सोरजोंबा बाहायजानो गोनां जायोब्ला फरायसा आफादाव थानानै बेनिख्रुइ आं राजनिति हान्जायाव थानानै हारिनि खामानि मावनो हायो मानोथो 20-25 लाख मानसिखौ थगायनानै बड'लेण्ड मुं लाफ्लानानै लिडार जागोन नांगौबा थोंजों राजनितियाव खामानि मावगोन साननैसो आन्दलन खालामफ्लानानै बिदि लामा ससेयाव फोथाय खेबस' खालामनो गोसो गैया आरो जारिमिनाव आङो गावनि मुंखौ बे फोथाय खेबस'नि सारियाव दोननो गोसो गैया जि मावगोन नांगौबा राजखान्थि हान्जायाव थानानै जौगानाय आरो खौसेथिनि खामानि मावगोन गोजोननि थाखाय खामानि मावगोन थेवब्लाबो आंनि गोसो गोरबोआ बुङाखै जे बड'लेण्ड मुं लानानै माबा मोनसे फरायसा आफादाव थानानै मुङावल'सो फरायसा आफाद जायनिखि राजनिति हान्जाजों माने लोब्बा गोनां राजनिति दैदेनगिरिफ्रा बिनि डिसिसनखौ लायो बिथांमोना पलिटिकेलि फ्रि नङा इन्डिपेन्डेन्टलि डिसिसन लानो हाया बेफोरबायदि राजनिति हान्जायाव थानानै सोरखौबा किं बानायस्लायस्लाय जों थोंजोंनो गावनिफ्राय माबाफोर कन्ट्रिबिउसन होनो हायो नामा बेखौसो नायनांगौ होननानै आं सानो आच्छा नोंथाङा बिएसआवहाय माने बनसुआवहाय हाबनानै स्पक पार्सन जाबाय आरो लोगोसे बिनि सोमोन्दै आं एसे मिन्थिनो लुबैगोन खायसे सुबुंफ्रा माने बनसुखौ बिएसइउ होननानै बुङो बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि स' बे बेसेबां बुंनायाव जुक्तिबो दङ मानोना दानि मानव गेदेर आफादगिरि बनजित बसुमतारी गावनो सेन्ट्रेल बिएसइउनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बेराफारसेथिं माखासे दैदेनगिरिफोर दङ जायफोरा माने थोंजोङै बिएसइउनिफ्राय फैनाय दिनै डिस्ट्रिक्टखौनो होनना बुङो आनसलिकखौनो होननानै बुङो नाथाय बेयावबो साफा सानै मोजां मानसिफोर दङ जायफोरा हारिनि सेन्टिमेन्ट लानाय खामानि मावनो फैदों आं बिथांमोनखौ खावलायदोंसो जाहाथे बिथांमोना मिसलिड जानो गोनां जाया माखासे समाव जुदि नायोब्ला बनसुआ जुदि साननैसो थांना थाबावनांगौब्ला आंनिबा मानव गेदेर बनजित बसुमतारीखौ बोखारनानै सोरबा मानसिखौ होनो हायो आं सासे मोजां मानसिनि मुं मख'नो नागिरदों जेराव आं लोगो मोनदों बिथाङा हारिनि सेन्टिमेन्ट दङ बिथाङा न' डाउट बिएसइउनिफ्राय फैदों जानांगौ खिन्थु चिरां डिस्ट्रिक्टनि आफादगिरि इन्द्रजित कुमार ब्रह्म बिथाङा खोब माने हारिनि सेन्टिमेन्ट दङ बिथांमोन बायदि मानसिया जुदि प्रेसिडेन्टशिपखौ बोरैबा लायोब्ला अथ'स' एसेबाबो माबा मोनसे
एसे माने हप खालामनो हायो बिनि मिनिङा बे नङा जे बेयो एबार लास्टिं जागोन अथ'स' आं बेखौ बुंनो नागिरो जे मानसिफ्रा जाहाथे मिसलिड जानो नाङा पलिटिकेलि मिसइउज जानो नाङा जायफोर सेंग्राफ्रा दिनै गोदानै बिबान लादों बिथांमोना गावनि साबकनसियास माइन्डखौ लानानै सिनसियारलि दावगालांनांगौ आरो बयखौबो गावजों लोगोसे मानसिखौ बोरै हिउमेन रिसोर्च खालामनानै मास्टार रेस बर' माहारिखौ दानायाव गावनि जा कन्ट्रिबिउसन बेखौ होनो हायो बेखौ नायनांगौ जाय बनसुनि जे टारगेट बेनो जाबाय दा बिटिआर एकर्डखौ जाय खालामदोंमोन आबसु स' बिनि हेंथायै माखासे बाथ्रा बुङो बे बिटिआर एकर्डआ मोजां नङा बा जेबो गैया नोंथाङा थारैनो बिथिङाव मा बुंगोन बिनि बेलायाव जुदि नायब्ला फंबाय जोङो एसे गोथौआव जुदि हाबोब्ला फंबाया गोबां जायगा गिदिंबाय आं मिन्थिगौ आंहा एक्सपिरियेन्सबो दङ बिटिआर एकर्डखौ जे रायबाय थादों बिनि सासे उइटनेसआ खुद हाग्रामा महिलारियाबो खिन्थु जायनिखि पिएल खालामनो थाखाय गेजेर गेजेर फैसा हरो होननानै जों खोनायो बिटिआर एकर्डनि एगेन्स्टआव पिएल खालामनो थाखाय सोरनोबा फाइनेन्स खालामो होननानै जों खोनायो बाथ्राया बेसेबां सैथो आं मिथिया जुदि हरोब्ला बिथाङाबोथ' बै समाव माने उइटनेस हिसाबै दङमोन मालाबा सोरनिबा थाखा रां दाहार लायोबा बे उइटनेसआ होनो गोनां जायो जुदि जाय मानसिया दाहारखौ लादों बियो होनो हायाब्ला अथ'स' जों नायबा नुगोन मानसिफ्रा बुंदों एफस' एकर्ड खालामनो होननानै नट अनलि एफस'जों लोगोसे एनडिबिपि एनडिबिआर एनडिबिएस नङा होमबा एनडिबिनि मोनब्रै हानजा लोगोसे इउबिपिअ होननाय मोनसे हानजाया बेयावहाय माने एकर्ड खालामनाय दङ अब्ला मानोथो एफस'खौ हारसिं दायहोबाय थादों आरो गोबाङानो बुंदों एनडिबिआ माबा मोनाखै माबा मोनदों गोबां बाथ्रा बुंनो नागिरो नाथाय जायफ्रा एक्सुएल एनडिबि बिथांमोना हारिनि सेन्टिमेन्ट दङ जोबोद माने खस्थ' खालामदों बिथांमोनखौ जों सानफ्रोमबो अनार होनांगौ रन्जन दैमारिनि थाखाय बयबो खामानि मावनांगौ रन्जन दैमारि बिथांखौ दिहुननो थाखाय इउपिपिएलखौ रायबाल'सो जागोन नामा रन्जन दैमारिखौ दिहुननो थाखाय जों कर्ट प्रसिडिंआव बयबो बाहागो लानांगौ आरो जेरैखि जाया रन्जन दैमारि बिथांखौ माने बख'नानै लाबोनानै हारिनि खामानि मावनो सुजुग होनांगौ नाथाय जों मा खालामदों ससियेल मिडियाआव गावजों गाव सानफ्रोमबो बुखिलायबाय थादों बेजों माबा मोनसे सलुसन जागोन होननानै जों सानाखै आरो जानायबो नङा बेनिखायनो जायफोर बिथांमोना सानफ्रोमबो बड'लेण्डनि बिरोधि खालामबाय थादों बिथांमोना दा माने बेखौ मा होनांगौ क्रकडाइल टियार्स नङा होमबा गोरियेलनि माने मेगन मोदै होननानै बुङो आं दहायनो बुंदों जे माबा मोनसे फरायसा आफादनि मुं लाबानो जाया बिनि जि केरेक्टारिस्टिक्स बिनि जि माने डिसिप्लिन बे मेनटेन जानांगोन जुदि नों मोनसे फरायसा आफाद जानानै पलिटिकेल पार्टिनि सिङाव जुदि खामानि मावनो गोनां जायोब्ला जुदि डिसिसना पलिटिकेल पार्टिनिफ्राय फैयोब्ला माने बोरै जानांगौ हारिनि थाखाय खामानि मावनो ना पलिटिकेल पार्टिनि थाखाय बेनिफ्राय मानसिफोरखौ इमसनेलि ब्लेकमेल खालामालासेनो थोंजोङै हारिनि जि खामानि मावनो ओंखारदोंब्ला पलिटिकेलि फ्रि जा दाखालि जे हाग्रामा महिलारि बिथाङा जे मिनिट दानो लाइजाम गांसे हरदों जेराव खृष्टान धोरोमखौ टारगेट खालामनानै बिथांमोना बाथ्रा बुंबाय बनसुखौथ' माखासे खृष्टान धोरोमनि जोंहा दैदेनगिरि दंमोन बिथांमोना मानो फंसेबो हाग्रामा महिलारिनि एगेन्स्टआव बुंनो हायाखै हानोथ' नांगौमोन हानो नांगौमोन बिथांमोना जुदि थारैनो जातिनि फरायसा आफादमोनब्ला हाग्रामा महिलारिया फंसे बुंबाथाय बिथांमोना गुजुआबो रायदावबो हाग्रामा महिलारिखौ गियो नामा हाग्रामा महिलारि बिथांमोन फैसा लाबोदों नामा मानसिफोराथ' कुइसन जागोन माखासे बाथ्राफोर दङ दा बेनिखायनो मोनसे समाव नोंथाङा नायनो हायो जे बिटिसिनि जि गेट बिटिआरनि जि गेट मोखां दं बिटिसि सेक्रेटारिनि बेयावहाय माने दानि सिएम प्रमद बर'खौ मोजाङै बर' हांखोजों डिमापुरनि गेटखौ लगायनानै जोंनि बर'नि नेरसोनखौ लाखिदों मोनसे समनि बारग' इएम हाग्रामा महिलारिनि खास मानसि भेरि स्पेसियेल पार्सन बिथाङा बुंबाय जे बेयाव एसामिसजोंबो लिरनांगोन मा बाथ्रा बुंनाय जाखो आन्दलननि थाखाय जुदि 5,000 मानसि थैमारदोंमोनब्ला बा थैदों बिथांमोना बै समाव जुदि थारैनो आन्दलन खालामदोंब्ला दिनै गुबुन हारिनि रावखौ बेयाव मानो जायगा होनो नागिरदों बिथांमोना बै समाव थारैनो आन्दलन खालामदों खालामाखै जोंहा कुइसन जादों बिथांमोना खालि राजनिति लाबालानि थाखाय बाथ्राफोरखौ बुंबा जानाय नङा मानसिफोरखौ बाहायबाय थाबा जानाय नङा बिथांमोना थारैनो एक्सुएलाव जुदि खामानि मावनो ओंखारदोंब्ला आंथ' सानो हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनिफ्राय रिजाइन होननानै बड'लेण्डखौ बिनांगौ बिथाङा मोनसे समाव गुलि हरनानै समायखौ लादोंमोन बड'लेण्डखौ लाबोगोन होननानै बिथाङा बिपिएफआव थानानै माबा माबि आफाद दिहुनस्लाय थोंजों गावनो बिपिएफनिफ्राय रिजाइन होननानै आं बेखौ बुंनो नागिरो हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि वेटखौनो सेस खालामनानै लाबाय मालाबा आरएसएसनि आथिङाव हमहैनो नागिरो मालाबा खृष्टानफोरखौ टारगेट खालामो जाय बर'फोरा जिसुखौ गोसो गोरबोजों फोथायो जोनोमनिफ्रायनो बिथांमोना मोनबोदों बिथांमोननि गोसोआव आघात होननानै पलिटिक्स खालामनो नागिरनाय बिनि पलिटिक्सआ बेसेबां लासै जागोन बेनिखायनो सिगांनि एक्स मिनिस्टार चन्द्र ब्रह्म बिथांखौ बिपिएफनि आफादगिरि खालामनानै बड'लेण्ड बिनो थाखाय हाग्रामा महिलारिनो जुदि थारैनो बड'लेण्ड नांगौबा बिथांखौ मा खालामनांगौ बड'लेण्ड बिनो थाखाय माबा नङाबाबो खोब खमसे खम बनसुनि आफादगिरि होनानैबाबो बिथांखौ बिहोनायाव माने बाहागो लानो थाखाय आं खावलायदों मानोना बिथाङा माखासे समाव बुंबोदों 2009निफ्राय ओरैबायदि बिथाङा पस्ट खालामबोदों जाय समाव तेलेंगाना होननायनि बाथ्रा बुंदोंमोन 2008 2012 जोंहा कमनवेल्थ क्लेस जालांबाय 2005आव हाग्रामा महिलारि बिथाङानो सिट दङमोन गावजों गाव बिदा फंबाय गावथारलायबाय बुथारलायबाय बै समाव सोरबा प्रमद बर'आ सिटमोन नामा बै समावथ' हाग्रामा महिलारियानो सिटमोन
बर'जों मुस्लिमजों गावजों गाव मायबा मायबि जालायसोबाय बे समाव शिबा सोरमोन शिबाथ' बै समाव प्रमद बर नङामोन हाग्रामा महिलारियानो अब्ला बै समाव हाग्रामा महिलारिया जोंखौ प्रटेक्सन होनो थाखाय बहा दङमोन जों गावनो बै समाव मोनदों जोंनि जायफोरा माने भिक्टिमाइज जादों जोंनि हारिनि मानसि बिथांमोना जों गस्ला जि जोम माइरं बै समाव जों होनो मोनदों जायफोरा एग्जाम होनो थांखायो होननाय बायदि दा बेफोरबायदि माखासे बाथ्रा आरो हाग्रामा महिलारिनिख्रुइ बांसिन बड'लेण्डखौ अपोज खालामग्रा मानसि गैया बेनिफोर मोना दाख्लै जेपि नाड्डानो बिथाङा जाय लाइजाम होदोंमोन फार्स्ट लाइनाव फंबाय नायनो हागोन बेयाव लिरदों मा बड'लेण्ड मुभमेन्ट मे बी एराइज थारमाने बड'लेण्ड मुभमेन्टआ जाफिननो हागौ जानो हागौ थारमाने नोंथाङा बुंनो नागिरदों नामा नोंथाङा बिटिसिनि चिफ जायोबा बिटिआरनि चिफ जायोबा आं बड'लेण्ड मुभमेन्टखौ होबथागोन थारमाने बनसुखौ गाबोननो फोजोबगोन अब्ला बै समाव बनसु बायदि फरायसा आफाद होननानै जायफ्रा बुंना लादों बिसोर मानो मान माथिनो हाया दुखु दङ जाय समाव खृष्टान धोरोमारिफोरखौ रायो खृष्टानफोरावथ' जोंनि बर' मानसियानो दङ माखासेयानो जोंनि बर'फोर माखासे धोरोमाव दङ बिथांमोनखौ टार्गेट खालामनाय जिथिया पलिटिक्स खालामगोन जिथिया बड'लेण्डनि हेंथा बाथ्रा बुंगोन DY 3651 2012नि आटनि माखासे भिडिअसफोरखौ नाय बै समाव बिथाङा बुंदों मसलपुराव मिटिं गानो थांनाय हाग्रामा महिला गावनो खुद बुंदों आरो बै समाव बनजित मन्जेल बसुमतारी बिथाङा दङ लोगोसे बिथाङा बुंदों बड'लेण्डनि थाखाय दा क्राइटेरिया गैया IAS IPS अफिसार गैया इनफ्रास्ट्राक्चार गैया गावा पावाराव थाबाथाय बड'लेण्डखौ बावगारो बिदिजों बोरै जानो अब्ला जों बै 5000 मानसिखौ ओरैनो बुथारना लाबाय नामा जुदि रन्जन दैमारि बिथाङा जुदि थारैनो सिम्पेथि दङब्ला बिथाङा डेम'क्रेसि काउन्ट्रि गाबोननो आन्दोलन खालाम बिटिसि सेक्रेटारिनि सिङाव खालामो ना आसाम सेक्रेटारिनि सिङाव खालामो ना दिल्लीयाव बिथाङाथ' गोबां RSSनि लिडारफोरनि आथिङाव हमदों बिथाङा मानो बुंनो हायाखै रन्जन दैमारि सारखौ माने बख'नो नांगौ होननानै रन्जन दैमारि सारखौ बख'नाया माथ्र नों आंहाल'सो दायित्व दङ नों बयहाबो दङ एज ए बर' हिसाबै रन्जन दैमारिया जाबाय जातिनि हिरु बिथांखौ बख'नाया बयबो इनिसियेटिभ लानांगौ हाग्रामा महिलारिया बै समाव BNC दानानै मा खालामदों बड'लेण्डखौ थोंजोङै हेंथा होदोंमोन BNCनि मिटिं खालामनानै सोरबा थुनलाइ आफादखौ सोरबा आबौखौ थांनो मोना होननानै हमथाग्रा मानसियाथ' बिथांमोना जों बै समाव एबसु खामानि मावगासिनो दंमोन आरो जों मिन्थिगौ हाग्रामा महिलारिया बै समाव बुंदोंमोन जायफ्रा आन्दोलन खालामदों बिथांमोनखौ लासै सार्च होनांगौ होननानै भिडिअ सार्च खालामखांबानो नुगोन बर'फोरखौनो जाय बड'लेण्डनि आन्दोलन खालामदों बिथांमोनखौनो लाठि चार्ज होनो थाखाय बुंदों अब्ला जों बिथांनि मेन्टेलिटिखौ नायनो हायो बिथाङा निति दंना गैया बिथाङा आइडिअलजि फिलसफि दंमारना गैमारा बड'लेण्डखौ अनलि खुगाया गाव सिब जानो थाखाय बुंबा जानाय नङा आरो बिथांनि पलिटिक्सखौ दिनैनि तारिखाव मानसिफोरा बुजि मोनबाय आं बेनिखायनो बिथांखौ खावलायो आं बिथांखौ बिदायगिरि हिसाबै खावलायदों जे नोंथाङा बिदि मानसिफोरखौ इमसनेलि ब्लेकमेल खालामबाय थास्लायस्लाय गुबुन आफाद सोरबाय थास्लायस्लाय नोंथाङा थारैनो जुदि बड'लेण्डखौ नागिरमारदोंब्ला गाबोन BPFनिफ्राय रिजाइन होनानै नोंथाङा बड'लेण्डखौ बिफिननांगौ आं खावलायदों नङा होमबा हाग्रामा महिलारि बिथाङा बड'लेण्डखौ बिफिननांगौ जों खावलायदों थारैनो नोंथांनि देहायाव बड'लेण्डनि बर'नि थै दों ना गैया बर'फोरनि सिगां खनसे प्रुभ खालाम नोंथाङा मालायखौ बुंबा मा जानो कमप्रमाइज खालामदों नोंथाङाबोथ' बे समाव BTCखौ होमबा एकर्ड खालामनाङामोन नोंथाङाबो खालामनाङामोन बै समाव नोंथाङा बड'लेण्ड मोननि सिगाङाव बै समाव जाय समाव नोंथाङा BLT जादोंमोन गुलि अरनानै समायखिरा लादोंमोन जाय समसिम बड'लेण्ड जाया अब्लासिम सोमावसारगोन होननानै बहा थांखो दिनै UPPLखौल'सो रायबाय थाबा मा जानो BJPखौ मानो रायनो हाया दिनै माखासे सम बिथाङा बुङो जे BJPखौ सोरबा आमुक एबसुआव सोदोंनो सोरबा UPPLआ सोदोंनो बिनि सिगाङाव जे सर्बानन्द सन'वाल बिथांजों सरकार सोलायदोंमोन सोर सोलायदोंमोन हाग्रामा महिलारि नोंथाङानोथ' सिबमोन बै समाव BJPखौ एन्ट्रि कार्डखौ होनाया सोर नोंथाङा मालायखौ दाय जाबसिनबा जानाय नङा बर' रायजो राजाफ्रा क्लियार मोनथिगौ बर' रायजो राजाखौ इमसनेलि ब्लेकमेल खालामनानै लाब गैया बड'लेण्ड आन्दोलनखौ बर' रायजोफोरा खालामनायनि गोनांथि दङ नाथाय सम आरो थासारिखौ नायनानै ओरैनो गोदाव सोराव आन्दोलननि बाथ्रा बुङै परिबेसखौ नस्थ' खालामना माखासेयाथ' खान्थि बा पिस बाथ्राखौनो गोजोननाय गैया बुंबाय माखासे मानसिफोरा ओरैनो माने परिबेसखौनो गाज्रि खालामनो नागिरबाय थायो माबा मोनसे बिटिआरआव पिस फैदों बे बाथ्राखौ माखासे डाइजेस्टखौनो जाया नांगौ माबा मोनसे आफाद दिहुनलायगोन साननैसो गावनि राजनिथि लानो थाखाय बाहायगोन गावनि गोसो बायदि जायाबाथाय बेखौ माने सेफायलायगोन बिदिजों बोरै जानो जुदि जातिनि खामानि मावबानो नोंथाङा जुदि गोसो दङब्ला थारैनो नोंथांनि जा एक्टिभिटिस बेखौ थोंजोङै लां मालाबा RSSनि आथिङाव हमनानै बर' जातिखौ लासैसो फोनांबाय थानो नाङा जों दुखु मोनदों हाग्रामा महिलारि आंबो नोंथांखौ फोथायोमोन नाथाय नोंथाङा जाय समाव नोंथाङा RSSनि आथिङाव हमनानै खुलुमबाय बै खालि नोंथांखौ जोंनि जि माने गोसो गोरबो नोंथांखौ जोङो एलाउ खालामाखै जोंनि गोसो गोरबो नोंथांखौ निमाहाखै बेनिख्रुइ एसे जुदि स्टेप बारायनानै जों थांबावब्ला नोंथाङा जाय समाव बर' खृष्टानफोरखौ थोंजोङै टार्गेट खालामनानै बाथ्रा बुंबाय बै समाव जोङो दुखु मोनदों प्रमद बर'आथ' मालाबा बुङाखै खृष्टानखौ जोंनो नाङा खृष्टान धोरोमा ओरै जादों होननानै आं बाथौ धोरोमखौ सिबियो नाथाय हाग्रामा महिलारि नोंथाङा जुदि इस्लाम धोरोमाव थुफि गाननानै जुदि नोंथाङा नामाज फरायहैनो हायोब्ला बर' खृष्टानफोर थानानै नोंथाङा मा बाजादों नोंथाङा मा हायोब्ला बिथांमोननो माबा मोनसे बानायना हो
आं फारसे दुखुबो मोनदों जाय ख्रिस्टियाननि धोरोमगुरु बिथांमोनाबो फंफा फंनै बुंनो हानांगौमोन रिहन दैमारि बिथां प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोना बुंनो हानांगौमोन बिथांमोना हाग्रामा महिलारिखौ मानो बुङाखै दुर्गादास बर' बायदिखौ जाय मानसिया एजिपिआव थानाय समाव बर'फोरखौ मा खालामदोंमोन जों बुंनो नागिराखै बेबायदि मानसिखौ हाग्रामा महिलारि नोंथाङा टिकेट होदों एमएलए बानायदों नोंथाङा आसुरित बाथ्रा बेनि उनाव जातिनि बाथ्रा बुंनो फैदों नोंथाङा मानो हाग्रामा महिलारि नोंथां जोंथ' हिसाब खालामगासिनो दङ ना नोंथाङा बेसे मोजां खामानि मावदों थेवबो नोंथांनि सायाव फोथायनाय दङमोन जाय खालि नोंथाङा बर'फोरनि गेजेराव मोनसे डिभिजन लाबोनो नागिरदों गावनि राजनिति लाबालाबनि थाखाय नोंथाङा धोरोमनि आश्रय लादों बै खालिनो नोंथांनि सायाव जि गोथार फोथायनाय दंमोन बेयो जोब्बाय बेनिखायनो नोंथाङा हायोबा थाबैनो बिपिनिफ्राय रिजाइन होनांगौ आंथ' सानो बिपिबा जुदि थांना थानांगौब्ला सनम ब्रह्म बिथांखौ लाबोथारनाय गोनांथि दङ अथ'स' बिथाङा धोरोमनि बेलायाव माखासे बाथ्रा बुङाखै बिपिआवबो हारि सिबिसुला मानसि दङ माखासे एबसुनि बारग'दैनिफ्राय बेवहाय दङ बिथांमोननि गोसोआव दुखु मोनदों नोंथांनि बेयाव माने डिक्टेटरशिप बायदि सासन सलायनायाव मानसिफ्रा दुखु मोनदों गावनि गोसो बायसो जागोन गोसो गैयाबा जाय बिदि जों बोरै जानो मोनसे डेम'क्रेटिक सिस्टेम थायो डेम'क्रेटिक काउन्ट्रियाव दङ दा दिनैनि तारिखाव नोंथाङा माने 2 बोसोरखौनो नेनो हालिया 3 बोसोरखौनो नेनो हाला ओरैबायदि सिप जानो गोसो 17 बोसोराव सासे गथ'आ देरनानै गिदिर जानानै मेट्रिक पास जायो नोंथांमोना 17 बोसोर सालायनानै मा खालामखो बिनि हिसाबाथ' जोंनो दंजोबो नोंथाङा 17 बोसोर सासन खालामनानै दिनै 2-3 बोसोरावनो फाग्ला बायदि जादों नोंथाङा एसेम्ब्लियावबो बाहागो लाया नोंथाङा रायजोफोरनि इस्युसफोरखौबो बुङा नोंथाङा अपोजिसननि स्ट्रं रल लाना जुदि रायजो राजाफोरा नोंथांखौ मोजां मोनोबा उनाव लाफिनगोन नोंथाङा मानो 5 बोसोरखौ नेनो हालिया थारमाने नोंथाङा खालि माने गोहोल'सो नांगौ बेयाव हारिनि मोनबो बाथ्रा गैया नोंथाङा खुगायाल'सो हारिनि बाथ्रा बुंदों नङासै जोङो बुजिनो आद्रा गैला नोंथाङा अपोजिसनखौ स्ट्रं खालाम जोंनो बिटिसिआव रिजनेल पार्टि नांगौ जाहैबाय नोंथाङा इउ पिपलखौनो गां रायबाय था ओरै जायाखै होननानै एटलिस्ट नोंथाङाथ' दिनै अपोजिसननि रलखौ लानो हानांगौमोन ना 2 बोसोर हाग्रामा महिलारि नोंथाङा एनजिअ खुलिनानै माखासे सेंग्राफ्रा आनइमप्लयमेन्ट जाना दङ स' दानि बावैसो जोंहा मिस्टार रुंगुल बर' सारा जिखिनि बाथ्रा बुंलांबाय बेखौ नोंथांमोना खोनाबाय स' बिथांनिसिम दसे सम होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो लोगोसे दा बिथांखौ मोनसे बिबानाव थिसनदों इउ पिपलनिफ्राय स' बिथाङा गावनो खुद बुंनानै लागोन जे बिथांखौ मा बिबानाव होदों जोबनायाव फंबायनिसिम स्पेसियेलि लोगो मोननायनि गोबां आसा दङमोन ससियेल मिडियानि जि रिभलिउसन बेखौ नायोब्ला जों फंबायनिफ्रायनो सोलोंदों फंबायानो बै समाव गोबां बाथ्रा इस्युसखौ दैखांदों आरो आं बै समाव नायदों बिश्वजित दैमारिखौ सासे सेंग्राया चेलेन्ज होनानै बाथ्रा बुंदों बे चेलेन्ज होग्रा सुबुंखौ आङो लोगो हमनो नायनो गोसो दंमोन लोगो मोनबाय जोबोद मोजां नांदों आरो माखासे बाथ्रा बुंनो सुजुग होनायनि थाखायबो इउ पिपलआव बियन मोननाया आंनि थाखाय खाफाल गोनां ओरैनो बहाबा फरायसा आफादाव थानानै मानसिफोरखौ इमसनेल ब्लेकमेल खालामनानै साननैसो आन्दलन खालामनानै लिडार जानाय नङा मतलब गैया एख' बेफोरबायदि धान्दा गैया आरो गाबोन समफोर बिनि एन्सारखौ आंनो होनो गोनां जागौमोन बदल मुभमेन्टखौ लांनानै जुदि लास्टआव हाग्रामाया गनस'खौ सेफायना जुदि होनायमोनब्ला दाया आंनियाव फैगौमोन रंगल बर' माथो बदलनि गिदिर बाथ्रा बुंदों बैसिम मोनैनि सिगां नांगौबा राजखान्थि हान्जायाव थानानै मानसिफोरखौ मदद खालामगोन नाथाय मानसिफोरखौ इमसनेल ब्लेकमेल खालामा आरो बड'लेण्डनि आन्दलन जायोब्ला गिबि सारियाव थानानै जुदि हांगार स्ट्राइक खालामनांगौबाबो धरना नांगौबाबो जों दङ नाथाय बे प्लेटफर्मा मोजां जानांगोन हारिनि थाखाय जानांगोन हारिनि थाखाय मुंख्लं जानो थाखायबो जों थियारि दङ नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि पलिटिकेल केरियारखौ थिग खालामनो थाखाय जोङो गोदान जेनेरेसना मिसलिड जानो गैया स' दायो बिथांजों जोङो लोगो मोननानै खोब गोजोननाय मोनबाय आरो आंबो बिथांखौ लोगो हमनो बा इन्टारभिउ लानो थाखाय गोबां गोसोमोन नाथाय दिनै बिथांखौ लोगो मोननानै गोबां गोसोखौ गोजोननाय मोनबाय माखासे बाथ्रा गोबां बिथाङा बुंबाय आरो बेखौ नोंथांमोना जायफोर दासो नायफैदों बिथांमोनहा फार्स्टनिफ्राय नायबानो जाबाय स' थेंक इउ स' माच भिडिअ जोबजासिम थानायनि थाखाय थेंक इउ बाय बाय शेयार खालामना होबानो जाबाय जोबनायावहाय आं बेखौ खावलायगोन बयबो जाहाथे बे भिडिअखौ नुथों बयबो मानसिफ्रा आरो बुजिथों माखासे जे जोंहा रंगुल सारनि जि बाथ्रा बुंनाय बे बाथ्राया सुबुंफोरनि देहा मोदोम गासिबावबो हाबजोबो थेंक इउ